आरो स्टार्ट होआखिसै जोङो नै सालाया ओरैनो सालायबाय नैबे हाजोनिफ्राय देखायहरदोंमोन आङो बे दैलामखौ दा आं बेयावबो फैबाय नै नांगौ जायो आरो बे भगबाननि गावसिनि भुटान बेरायनो ओंखारलायबाय नै जोंहा सालथेजों आंजों दा सालथेया आंखौ खोन्थागोन खना खनला भुटाननि माखासे जायगाफोरखौ आं मिथिया नालाय दा सालथेया आंनो खोन्थागोन आरोखि नाथुरानो दोननाय जाहैबाय जोंखौ थांहोआखिसै पुलिसा बे हटेल ने औ हटेल दं बेहाय हटेल लद्रायजों फैबाय दा लद्राय औ दा लद्रायजों थांगोन जोङो मोनसे जायगा दं बेयाव बांद्राय मानसिफ्रा थांफेराखै जाहैदों बारा थांलाबाया बे जायगायाव जों दा बे जायगायावनो थांगोन आरोखि नै सालथेजों आंजों होथेबाय थायो जाहैबाय नै ओरैबायदि गिदिर गिदिर अन्थाइफ्रा गुम्बा मन्दिर गुम्बा बिराद समायनाखा स्कुल औ सरकारि स्कुल हस्टेल दोननाय बायदि दोनो जाहैबाय बेहाय लामाया फिसा जाबायलै फिसानिफ्राय फिसा जाबोबाय बेजों थांनो हाजोआव बेजों थ'बो थांजायो बै हाजोआव थांगोन जोङो न'आव थाबाय खाथियावनो दैया बेजोंबो फैयो ने औ बेजोंबो फैयो दैया मेसेङावबा गैला जाहैबाय दैज्लाङाव अखा हादैल' सैमाया बै निसान थुनायाव थांगोननो जों बे खाथियाव मा हाजो होनदोंलाय सालथे मा हाजो होनदोंमोनलाय लद्रायनि हाजो लद्रायनि हाजोआव औ नै बे निसान थुनायाव हानाय मानखोनो बिराद गोजौनो गोजौथार जा गोजौ मानखोबोबाय थाबायनोसै जों दा सालथेजों आंजों गारिखौबो दोनलांसै स्कुटिसो बाइकफोरबो हागौमोन थाबायबाय जों दा नै सालथेजों आंजों हाजोआव गोजौ बे हाजोआव गाखोनो लुबैनानै आं सालथेखौ लिंहरनाय जाबाय आरो सालथेयाबो खस्थ' मोनबाय गारि सालायनाया आरो गारियाबो खस्थ' मोनबाय गोखा मोनामलायखादों उखुन्दैयानो ओरैबायदि गोजौ आप जाबायना गेदा गेदिनो नायखानोसै थिखिनियाव मा दं आर्मि केम्प दं ने औ आर्मि केम्प रायगोनसो नामा आर्मिफ्रालाय बै माबासिम थांनो बबेसिम थांनो मोनो बेसिम थांसै ने बे माबासिम निसाना गायनायसिम थांसै औ हाजो मानखानाया मेंगुलायबाय ओरै सिनारिबो आसाइस नुहुरो गोजौनिफ्राय ओइ सिनारिया भिउ पइन्टआ नै बिराद मोजां माइ गायदों नामा रा ने औ बै माइ गायनाय सालथे
बैथ' दैलाम बारसो जाहैबाय ओइ बिमा दैलाम बिराद मोजां नुहुरो नै थ' सालथे आवगायदिनि औ औवासो सानबाय थायोमोन आं बेखौ मा औवा नङालै ने बे औवा नङा हासिब ए बै बिल्डिंआव सिबग्रा हासिबा औ बे सालथे फजोबखांबाय हनै मोजां मोजां ओइ दहायनि निसाना दहायनि निसान नुहुरनाया औ बै बांखार दं बेयाव थांनो मोना बबेसिम थांनो मोनो औ रावबो फैफेरा बे जायगायाव फैयोबाबो खम खम एरियानिया मिथिनाया फैयो खिन्थु गोजाननिफ्राय फैनायफ्रा बेखौ नुफैफेराखै आरो बेखायनो आंबो फैनो गोसो जानानै दा सालथेखौ लिंबाय आरो औ गोजौआव भुटाना बैलाय भुटानारि बांखार है थाबायबा मेङो माथो मानखोनाय जाथारना ने औ आबना बेखौनो गारिया मा औ फरबिल नांगौहाय गारिया रयेल एनफिल्डफ्रा जाहैबाय दम दम दंलायबाय औ आर्मि थाहैबाय औ नैबे फ्लेक्स बरिया नुहुरो नै गाहायनिखौ हाजोनिफ्राय गोजौनिफ्राय हाजो सानिफ्राय आइ नदियाथ' बेनोलै ने सालथे हा आइ नदिजों थांग्राया बेनो दा औ औ बे दैलामारिया नै बिमा दै खर' ने औ खर' लद्रायनि जोबथारनायाव बिसिम फैबाय जोङो नै नैबे फ्लेगसिम फैनो होन्दोंमोनथ' जोङो बे फ्लेगसिम सफैबाय नै सफैबाय फ्लेगसिम औ ओरै हाजो नुहुरबाय बे हाजो थिखिनियाव थांनो मोनला बै थिखिनियाव थांनो मोनला आर्मि केम्प जाबाय आर्मि केम्प भुटाननि बे फ्लेगसिमल' फैनो ओंखारोमोन बे फ्लेग मोनफैबाय नै फ्लेग मोनफैबाय औ मानि थाखाय बिदि थुयोलै सालथे गावसिनि बे औ भगबाननि माबा जाहैबाय औ निसान बेखौ थुथारनांगौ बोसोर मोनसे जोंना बै बैसागआव औ माबा गाया होमबा बाथौ गायसिननाय माबा गायसिननाय फुजा होनाय जेनेबा मागफ्राव बिसोरनाव बिदि बोसोराव खनसे फुजा होयोबा बेखौ निसान गायनांगौ जायो आरो बे भगबाननि गावसिनि भगबाननि माबा लिरनाय माबा जाहैबाय बे ससे आवगाय बावथारबाय जोङो नै खोलाहा नायगोन मा साइस नुहुरो औ खुवासो नुहुरो दिन मोजांबाबो नुजोब्बाय रावबो ससे थाबायबावनायथारबाय जों नै सालथेजों आंजों फैथारनोसै गोजौआव आर्मिफोर दंनो भुटान आर्मि सैमा हगारना दोन नामानो सैमाखौ गिदों आरो सालथेया सैमाखौ गिनांगौ बिसिनि सैमाया आलादा जायोना औ मैगं गायोलै बिसोरबो ने गायो मैगं गोजा लाइ आलु गायो नै गाहायाव माबायदि नुहुरो खुवानो अबाय नैबे गोजौआवनो ने गोजौआवनो औ नै बेलेगखौनो गिरा आर्मिखौ गिरा ए नैबायनो आर्मिफोर दं नैबायनो केमा बै गेटखौ खोन्थाहरलाय अ बैसो गेटआ ने आर्मिखौ गेट अ नैबे एसे नुयो नैबे गेट जाहैदों बेहाय सैमाफोर थानो हागौ गद गैया थांजाया भुटान आर्मिनि गेट नैबायनो दं भुटान आर्मिफोर बेयावनो थायो जाहैबाय नै हाजोनि हाखर रायजोफोर नै आयौ ख्रं ख्रं अ बेखौ नुहुरोना बै गाहायनिफ्राय औ बे मोनसे हाखर नै बै खोला साइडनिफ्राय जों बेखौ नुहुरो गुफुर नुहुरना हाजोआव नैबेनो नै खोलानिफ्राय नुहुरनाया गुफुरा नैबेनो नैबे माने हा गिसिखालांनाय आरोखि बरिया गिसिखानाय औ जै मारबा गलामाथाय गैला आरो नै ओरैबायदि देन्जार बिराद गोथौ नै जेब जेब दै दङ नै बेवहाय बेखौनो नुहुरो आरोखि जोङो बै ओरै दादगारिनि खोलानिफ्राय जों हाजोखौ नुहुरोबा गुफुर नुहुरोना खावख्लाब खुख्लाबनो बेनो आरो दा बे हाजोआव दंफैयो जोङो नै औ दा बे हाजोआव दङ बेखौनो नुहुरो नै बेनो नै खोला साइडजों नै खुवा नुहुरो खोला साइडजों खुवाखौनो हाब बारा थाजा नङा सालथे ख्रं ख्रंथार गिथावथावनो बेखिनिखौ देखायबाय रायजोफोर लद्राय हाजोनि आरो बे मोनसे गुफुर नुहुरना गोजाननिफ्राय बेनो आरो खोला साइडनिफ्राय गुफुर नुहुर जों दा बे जायगानिफ्राय ओंखारफिनबाय नामायफिनबाय औ बे जायगाखौ बिदाय होबाय जोङो दा सालथे बिसिम फैनोबा लामाफोरखौ एसे खोन्थादो सालथे बबे बै हाबजेननायनिफ्राय बिसिम फैनोबा हाबजेननायनिफ्राय माने मेन लामा सरबनिफ्राय औ जों दा बै सोनाबनि लामाजों फैदों नङा होमबा औ बेखौ मा होनो बे लामाया बेथ' बे फुल गायनाया फुल गायनाय गोनां अबेजों फैदों ना जों औ बेजों फैदों बेयो लामायाथ'
बेखौ माबा होनोमोन जायखिजाया बे मोननैयावनो जों बुंनायाव लद्रायनि थांग्रा लामासो होनजोबो लद्रायनि लामाखाना बे औ लद्रायनि थांनाय लामा थेवब्लाबो माबाफ्रा बे दस्रानि फैनायफ्रा बेजों फैफेरलाबायालै ने बेथ' फैलाबाया एकदम गामियाव हाबनाय स्टाइल लामासोना बे औ माबा गामि गैया फिस गैया फिस गैया बारस' बोनाया ने औ गामि लामाया बिदि जायो बारस'बोनाया दा नैबेथ' फिस दं जाहैबाय बे लामाया मोजां बे आर्मि केम्पआव थांग्रा जाहैबाय बे बेजोंथ' मोजां नांथारगौ नालाय लामाफ्रा माल बोखोनो मानो गारिजों थाबायनो मोजां जाबाय दावखोबोनायावबो मेङोमोन दा मेंला थाबायनो बायोबा गलायलांजाबावगोन सालथे औ जुफुदुला सनख्लाय लांथारबाय हाब बै सानजा सानिखौ बिराद मोजां नुहुरलै नै हाजोखौ सिसुपानि साइड जाहैबाय बे बै सिसुपानि औ बे सानजानि हाजोआ ने सानजानि हाजोआ नै जाहैबाय लद्रायनिया औ बे लद्राय जाबाय ओरै खोलाहा नुहुरनायाथ' गेलेमफुन टाउन जाहैबाय औ बरिया हाजोआ बै मा होनोमोनलाय हाजोआ साले खाथ'फानि बियो औ बै हाजोआ खाथ'फानि ओरैनो सिसुपानि जों बेनि सोनाबजों दङ दा बे खाथ'फानिया सानजाहा दं आरो सानजा सा खना सानजा सा खना दालाङा बेसे गोजान जायो सालथे बबे साइडजों थायोमोनलाय दालाङा दालां मोनसे लद्राय दालां ना मा होनोमोनलाय औ बे थारफानि सिसुपानि दालाङा गोलावा बे लद्रायाव गोलैयालै ने लद्रायाव बे सिसुपानियाव गोलैहैबाय लद्राय एरिया साइड गोलैयो आरो जोबथारनायाव गोलैफैबाय ओरै गोलैबाय बै खनायावनो बै साजों सानजा जाहैबाय सा सानजा खना जायखिया ओरै साहा जालांजोबखाबाय बेजों दावखोलांबाय थाबानो बैजों गाहायाव ओंखारलांथारबा मेन लामा मोनो बेजों थांबानो मोनहैबाय आरो सालथेया मिथियोबो खना खनला माने भुटानाव फैबाय थायोना सालथेया हाबफैबाय ओंखायनो सालथेखौ लाना फैदों आं दिनै बे मोनसे जायगाखौ नायनो लुगैनानै फैनाय जाबाय जोबथारनाय नुबाय आरो दिनै दा नोंथांमोनाबो नुफानो हाबाय आंजों लोगोसे गारि मोनफैफिनबाय नै जों गारिखौ बेनिफ्राय लांनो हायाखैमोन बिराद गोजौ जायो नै ओरैहाय आब जालांथारो बेथ' गाहायबावसो बै ससेनिफ्राय आरो जौसिनबाव नै ओरैनो ओरै टार्निं लाबाय दा जों गारिजों थांफिनसिगोन नामाय लांफिनसिगोन थ' सालथे दैखौ माबायदि बाहायो नै भुटानाव नै बेखौनो न' रानना होयो खोमा ना सालथे नै बिदि माबा होनायखौ न' रानना होयो खोमा दैया ने पाइप दंजोबो नै बिदि पाइप दंजोबो नै बेयाव आजावजोबो फिसा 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 वाटारफल दंजोबो नै बेयाव बेनिफ्राय दै आजावना लांजोबो खोमा बेयाव पाइप दंजोबो नै न' रानना होयो खोमा बे दैखौ गावसोरना बे बैदिखौ लाना थाङो खोमा ने औ लेथ्रा माने दा बेखौ डाइरेक्ट लांबाय न' लांजोबनाय बेयो लोंनो थिंखि दंजोबो दै आजावनाय ओमफ्राय बेनिफ्राय पाइप लांनाय दंजोबो गारिया स्टार्ट होनांला नै ओरैनो खारख्लायनाय नालाय आरो स्टार्ट होआखै जोङो नै सालथेया ओरैनो सालायबाय ब्रेकआसो थानो नागिरलायनांगौबा फैनायावल' खावनांगौ बे जायगायाव ने थांनायावथ' नाङा थांनायावथ' नांला स्टार्टआनो होनांला नालाय खारख्लायनाय नै डाउनथार बियो थियाथार गोदावनो सालथे बिराद सिबख्लायनायखा नै